गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर बिसिम सफैनो हानायनि थाखाय जोंहा थांनाय बोसोरनि बायदिनो देग्लायबो सेकेन्ड ग्रीन लाइफ काप फुटबल टुर्नामेन्ट जों खुंनो आखायाव लादों। ओमफ्राय जोंहा बे खेलाया गाबोननिफ्राय जागायगोन। बेवहाय गेलेगोन जोंहा गाबोन गुवाहाटी महाराणा आरो लोगोसे गरेस्वर टाउन क्लाबजों आरो लोगोसे जोंहा बेवहाय दङ बर'निनो बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय मेथाइ रोजाबगिरि नितामुनि बर' बिथाङाबो गाबोन बेयाव बाहागो लाफैगोन। बेनिखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायो आङो खाथिनि खालाफोरखौ बेयाव फैनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब होफैयो आरो मेथाइ रोजाबनायाव रंजाफैयो। बेखिनियानो जोंहा गाबोननिफ्राय जागायनानै माब्ला जोबगोन? जोङो फाइनेलखौ जोङो नभेम्बरनि 6 तारिखआव खुंनो सानदों। ओमफ्राय जोङो देग्लायबो मोनायावनो जों नाजागोन खुंनो। देग्लायबो थांनाय बोसोरनि बायदिनो हरावनो खुंनो आखायाव लादों। मोनबेसे जितु फुटबल हानजाखौ नोंथांमोना जोङो टटेल 9 टिमा लाबोदों देग्लाय। भुटानबो दङ, ओमफ्राय नावकाटा दङ लकेल हिसाबै, ओमफ्राय उसु दङ, ओमफ्राय बड'लेण्ड आर्मि दङ आरो इण्डियान आर्मि दङ। टटेल 9 आरो मा होनो बरमा दंबावो लोगोसे बरमा इउनाइटेड। माब्ला जागोन जितु जोबथा फाइनाल? जोंना जोबथाया 6 नभेम्बराव जागोन। औ 6 नभेम्बर मा थागोन बे सानखालि? बे सानखालि जों थांनाय बोसोरनि बायदिनो देग्लायबो मेथाइ रोजाबगिरि मोसागिरि बेसेबां हायो जों लाबोनो सानदों। दा जोङो मा होनो जोङो माबाखौ पाब्लिस खालामथ'वाखै जाय जायखौ लाबोनाय जागोन। ओइदिनखालि जोङो नोंथांमोननि गेजेरजों जोङो पाब्लिस खालामगोन। औ देग्लायबो टिकेट दङ, VIP दङ 50 रां आरो 20 थाखा आरो। जिहेतु गाबोननि खेला बेहाय रायजो राजाखौ मा बुंनो लुबैयो, जिहेतु मा मेसेज फैनो थाखाय? आङो मोनसेल' मेसेज होनो लुबैयो जे लकेलाव जों खुंदों, लकेलनि मानसिफ्रा जोंखौ हेफाजाब होनांगौ, मदद खालामफैनांगौ जोंखौ। जाहाथे लकेलाव जों मोनसे बिदि मोनसे गिदिर जोङो फुटबल जोङो माने खुंलांबाय थानो जोङो मा होनो थिरांथा लादों। बेयाव जोंखौ लकेलफ्रा हेफाजाब होयोबा जों मोजां मोनलाङो आरो सापर्ट होयोब्ला। खेलाया जोंना 3 बाजिनिफ्राय जागोन। 3 बाजिनायनि सिगां जोंहा मेथाइ खननाय थागोन आरो खेला जोबनाय लोगो लोगो बे मेथाइ खननाय हाबाफारिया जागायलांगोन। माब्ला खेलाया जागोन? जोंहा दङ गाबोन थाहैबाय, लोगोसे सानसे गेप्स दोनदों जोङो। बिनि अखानायै जाबाय थागोन खेलाया। सानसे औ सानसे गेप्स थानानै खेलाया जागोन। औ गाबोन जालायबाय, ओमफ्राय सानसे गेप्स थालायबाय, अखानायै जालायसिगोनलाय बिदि। গ্ৰীণ লাইফ NGO নাওকাটাৰ উদ্যোগত আমি এইবাৰ যোৱা বছৰৰ দৰে এইবাৰো দ্বিতীয় বাৰ্ষিক গ্ৰীণ লাইফ কাপ ফুটবল টুৰ্ণামেণ্টখন এইবাৰো অনুষ্ঠিত কৰিছোঁ। অহাকালি আমাৰ প্ৰথমখন কোৱাৰ্টাৰ ফাইনেল খেল অনুষ্ঠিত হ'ব। খেলখনত অংশগ্ৰহণ কৰিব গুৱাহাটীৰ মহাৰাণা ফুটবল ক্লাব আৰু গোৰেশ্বৰ টাউন ফুটবল ক্লাবে। মই সকলো ৰাইজক অনুৰোধ জনাইছোঁ, আমাৰ এই খেলখনত সকলোৱে যেন সহযোগ কৰে। সকলো খেলপ্ৰেমী ৰাইজক অহাকালিৰ খেল উপভোগ কৰিবলৈ মই বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ। অহাকালি কি থাকিব আপোনালোকৰ? অহাকালি আমি বিশেষ আকৰ্ষণ মানে আমাৰ অপেনিং চেৰিমনি থাকিব নিতামণি বড়ো গীতৰ শৰাই, লগতে সৃজনী ডান্স একাডেমীৰ নৃত্য প্ৰদৰ্শন হ'ব। এইখিনিয়ে। কেতিয়া হ'ব ফাইনেল? আমি গ্ৰীণ লাইফ কাপ ফুটবল টুৰ্ণামেণ্টৰ ফাইনেল খেলখন অহা 6 নৱেম্বৰ তাৰিখে কৰিম বুলি ভাবি আছোঁ। যদিহে বিশেষ কোনো প্ৰব্লেম নহয় 6 তাৰিখে আমি ফাইনেলখন অনুষ্ঠিত কৰিম। এইটো এতিয়াও আমি সঠিককৈ ক'ব পৰা নাই, আমি সময়ত আকৌ জনাই দিম। কালি কেইটা বজাৰ পৰা খেল? অহাকালি আমি দুপৰীয়া 3 বজাৰ পৰা প্ৰথম কোৱাৰ্টাৰ ফাইনেল খেলখন অনুষ্ঠিত কৰিম। আমি মুঠতে 8টা টিম নিমন্ত্ৰণ দিছোঁ। আমি আমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ তেখেতসকলক, এগ্ৰিমেণ্ট টিম গোটেইকেইটা। প্ৰথম টিম মহাৰাণা গোৰেশ্বৰ টাউন ক্লাব, আপোনাৰ ইণ্ডিয়ান আৰ্মি DRDO, ডিমাকুচি উচু ক্লাব, বডোলেণ্ড আৰ্মি, বৰমা ইউনাইটেড FC, তাৰপিছত এইখিনি আপোনাৰ ভূটানো থাকি গ'ল। এই 8টা টিম লৈ পেলাই আমি খেলখন অনুষ্ঠিত কৰিছোঁ।